खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फोथायखेबस'। खन्थाइखौ लिरदों रबिराम ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। सानाखैमोन आं नोंखौ दिनै आंखौ नेवसिलांगोन। सानाखैमोन आं नोंखौ दिनै आंखौ नेवसिलांगोन। हाजासे अन्नाय होबोदोंमोन आं, नाथाय दिनै आस'खान्दा जालांनो हमबाय। सानस'नो हायासै आं, बुजिस'नो हायासै, दिनै मानो बिदि जालांनो हमखो। सानबाबो सानस'नो हाला आं, मानि दायाव आंखौ बिदि हारसिं दोनलांखो आलाय सिलाय। जानो लोंनो खहाबा गोसोआव गुरलुब मावखांफैयो नोंनि महराल' साया माया नुजाफैबाय थासै। आंनि मेगन मेसेबहां जाबानो मा गोसोजों सहायना थानो हाबावगोन आं सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।